दाबो इलेक्शनानो देरहायाखै दानो माने हारिनि गेजेराव गुलाय गुजाय खालामगासिनो दङ नोंथांमोनहा नैबे भिडिअखौ नायनानै लाबाव रुपम चन्द्र रय बिथाङा गोदो हाग्रामा सारखौ ओरैबायदि रायदोंमोन जोंनि बिटिसि जोंनि बड'लेण्डखौ ओरैबायदि रायदोंमोन दा बेखौनो मिथिया जोंनि माखासे बिपिएफनि मानसिफोर जायफ्रा सेल्फि लायै लायै ससियेल मिडिया फेसबुक इन्स्टाग्रामफ्राव आपल'ड खालामनानै बेखौ सेलेब्रिटि खालामदों हिर' खालामदों नोंथांमोनहा एसे लाजिदो। हेल' लोगोफोर गिबियाव नोंथांमोनखौ आंनि PB Bodo CREATION चेनेलाव गासिखौ फिन खनसेयाव बरायबावनाय जाबाय। लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरोना नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ आं मानि सायाव भिडिअ लानानै फैदों। रुपम चन्द्र रय बिथांखौ जोंनि बड'लेण्डनि माखासे बर'फोरा आरो हाग्रामा महिलायारि सारजों दैदेनजानाय BPF पार्टिनि माखासे बर'फोरा बिथांजों सेल्फि फटकफोर लानानै ससियेल मिडियायाव गोबां पस्ट होनायखौ नुनानै जोंनि दा डक्टर आलफ्रेदा बिथाङा फेसबुकनि गेजेरजों मोनसे भिडिअ बानायनानै हगारदों आरोना दा नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांग्रोदो। रुपम चन्द्र रय बिथाङा गोदो हाग्रामा सारखौ ओरैबायदि रायदोंमोन जोंनि बिटिसि जोंनि बड'लेण्डखौ ओरैबायदि रायदोंमोन दा बेखौनो मिथिया जोंनि माखासे बिपिएफनि मानसिफोर जायफ्रा सेल्फि लायै लायै ससियेल मिडिया फेसबुक इन्स्टाग्रामफ्राव आपल'ड खालामनानै बेखौ सेलेब्रिटि खालामदों हिर' खालामदों नोंथांमोनहा एसे लाजिदो। खुलुमबाय आसा खालामबाय नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दं होननानै आङो बे भिडिअखौ लाबोनो गोसो गैयामोनलाय नाथाय आङो थानो हायाखै ओरैबायदि रागा जोंदों बिखायाव अर खामग्लिखांदों बिनि थाखायनो बे भिडिअखौबो लाबोनांगौनि गोनांथि जादों। रुपम चन्द्र रय बिथाङा गोदो हाग्रामा सारखौ ओरैबायदि रायदोंमोन जोंनि बिटिसि जोंनि बड'लेण्डखौ ओरैबायदि रायदोंमोन दा बेखौनो मिथिया जोंनि माखासे बिपिएफनि मानसिफोर बिथांजों सेल्फि लागासिनो बिथांखौ ओरैबायदि सेलेब्रिटिस खालामगासिनो दं आरो ससियेल मिडियासफ्राव आपल'ड खालामगासिनो सापर्ट खालामगासिनो दं नाथाय बे मानसिया ओरैबायदि असायब गुबुन गुबुन हारिजों माने दावराव खालामहोग्रा बिथांखौ रावबो मोजां मोना मुस्लिम कमिउनिटिफ्रायबो बेंगलि कमिउनिटिफ्रायबो गावसिनि राजबंशीनिफ्रायबो बिथांखौ मोजां मोना माखासे मानसिफ्रा मानो होनब्ला बियो आख्रासुनि फिरफिलाखौ सावदों आरो बियो हाग्रामा सारखौ ओरैबायदि गाज्रि बुंदोंमोन दम होदोंमोन सिगाङाव नाथाय जोंनि मानसिफ्रा बेफोरखौ मिन्थिया दा ओरैबायदि माने हिर'सो बानायगासिनो दं सेलेब्रिटिसो खालामगासिनो दङ सेल्फि लायै लायै ससियेल मिडियासफ्राव आपल'ड खालामगासिनो दं नोंथांमोनहा नैबे भिडिअखौ नायग्रोदो होनब्लानो मिन्थिगोन बिनि आखल आखु जोंनि हाग्रामा सारखौ माबायदि बखिदोंमोन माबायदि रायदोंमोन जोंनि बड'लेण्डनि मानसिफोरखौ नायनानै ला। আমি তীব্র আকারে গৰিহণা দিছো আৰু এই ভূমি আমাৰ ভূমি ইয়াতে হাগ্ৰামা কোন হয় তেখেতক আমি অকিয়াই দিবলৈ বিচাৰিছো এই মাটি আমাৰ মাটি এই মাটিলৈ যাতে তেখেতে ৰাজনীতি নকৰে অন্যথা বিটিএডিত ভয়ংকৰ পৰিস্থিতিৰ সৃষ্টি হ'ব। नोंथांमोनहा नुखाबाय दा लाजिनो रोंदो आरो जायफ्रा सेल्फि लायै लायै ससियेल मिडिया फेसबुक इन्स्टाग्रामफ्राव आपल'ड खालामनानै बेखौ सेलेब्रिटि खालामदों हिर' खालामदों नोंथांमोनहा एसे लाजिदो जोंनि हाग्रामा सारखौ माबायदि बखिदोंमोन माबायदि रायदोंमोन माबायदि धमकि होदोंमोन दा नोंथांमोनहा सोरबाफोर बे मानसिजों सेल्फि लादोंबा नोंसिनि मबाइलाव फट' दंबा गोख्रैनो डिलिट खालाम नोंथांमोनहा जुदि लाजिनाय दंबा आरो हारिनि फारसे साननाय दंबा डिलिट खालामनानै लाजोब नोंसिनि मबाइलाव बे मानसिनि फट'आ थानो मोना आरो नोंथांमोनहा नैबे भिडिअखौ नायबावदो दाबो इलेक्शनानो देरहायाखै दानो माने हारिनि गेजेराव गुलाय गुजाय खालामगासिनो दङ नोंथांमोनहा नैबे भिडिअखौ नायनानै लाबाव। राजीव ब्रह्म डाঙৰীয়াই যিজনে লাফিকলৰ হত্যাৰ ক্ষেত্ৰত তেখেতৰ সহযোগ আছিল মই ইমান দিনে কোৱা নাই পৃথিৱীৰাজ নাৰায়ণ দেৱে ইয়াৰ সংখ্যালঘু মানুহখিনিক উচ্ছেদৰ কাৰণে ইতিমধ্যে হাইকোৰ্টত জাননী দি ৰাখিছে আপোনালোকে চাব পাৰে এইবিলাক কথা মই ক'বলৈ খোজা নাছিলোঁ কিন্তু তেখেতে যি ধৰণৰ মানে মূল্যবোধৰ ৰাজনীতি বাদ দি যি ধৰণৰ টকা পইচা লৈ মানুহৰ ভিত্তিহীন কথা কৈ আগবাঢ়ি আছে তাৰ কাৰণে মই আজি আপোনালোকে সোধাৰ কাৰণে প্ৰশ্নটো কৈছোঁ কিন্তু ৰাইজক এনেকুৱা আবুৱা ভৰা কথা কৈ তেখেতে যাতে বিভ্ৰান্তি নকৰে আগন্তুক দিনত ৰাইজৰ কণ্ঠক যাতে ৰুদ্ধ কৰিবলৈ চেষ্টা নকৰে নহ'লে ৰাইজে তেখেতক উচিত প্ৰত্যুত্তৰ দিব আপোনালোকে দেখা পাব 500 ভোট তেখেতে নাপায় আগন্তুক দিনত মই এটা কথাই অনুৰোধ জনাব বিচাৰিছোঁ যদি যুৱ প্ৰজন্মৰ হৈ কাম কৰিব খোজে ফিল্ডত নামক ৰাইজৰ হৈ সেৱা কৰক আমি যেনেকৈ প্ৰজা হিচাপে কাম কৰি আছোঁ প্ৰজা হিচাপে ৰাইজৰ ল'ৰা হিচাপে কাম কৰক ৰজা মানে প্ৰজা নথকা ৰজা হিচাপে কাম কৰিবলৈ ইয়াত আহিব নালাগে। दा नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै बुजिनो हादोंना हायाखै आं मिन्थिनो हाला नाथाय नायदो दाबो एमएलएआनो जायाखै जुदि एमएलए जायोबा माबायदि खालामगोन बियो माबायदि नासयगोन
दानो फुरा माने गुलाय गुजाय खालामहोनो नागिरदों गुबुन गुबुन हारिनि गेजेराव मानो होनबा जोंनि बे बिटिसिआव जों बयबो आलो गोजोनै रायजो जागासिनो दं जेसेबांखि गुबुन गुबुन हारिनि जोङो खौसेथियै बे बिटिसिनि डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावगासिनो दं नाथाय बे बङाइगावनि मानसि बिटिसिनि बायह्रानि मानसिया फैनानै दिनै जोंखौ हारिफोरनि गेजेराव गुलाय गुजाय खालामनो नागिरदों नोंथांमोनहा बुजिनानै लादो बे मानसिया जुदि एमएलए जायोबा मा खालामगोन बे मानसिया जोंनि बे ट्राइबेलफोरनि एगेन्स्ट आरो मुस्लिमफोरनि एगेन्स्ट आरो बेंगलिफोरनि एगेन्स्ट खामानि मावगोन बेनिखायनो साबधान जोङो खौसेथि जानांगोन जेरैखि जाया बेखौ जोङो बे बिटिसि ओनसोलनिफ्राय जोगार हरनांगोन जुदि जोङो बे मानसिखौ बिटिसि ओनसोलनिफ्राय जोगार हरनोबा जोङो बेनो भट मोनसेबो होनाङा जोङो खौसेथि जानांगोन जोङो पार्टिखौ बावथ'नानै नैबे खेबनि थाखाय जोंनि बे बावखुंग्रि समस्तियाव जोङो खौसेथि जानानै जोङो मोनसेल' सावगारियाव जोङो भटखौ होनांगोन बेनो जाहैबाय नारेंखल सावगारि सिरियाल नाम्बार 11 सिरियाल नाम्बार 11 नोंथांमोनहा बुजिनानै लादो जुदि बिथाङा जुदि एमएलए जाबाय आरो गैखाला आरो जों ट्राइबेलफोर आरो जेसेबांखि मुस्लिम्स आरो बेंगलिफोर बिथाङा पुरा नाख्रेबगोन गावनि दादागिरिखौ देखायगोन नोंथांमोनहा बयबो बे रुपम चन्द्र रयनि आथिं सिङाव थानो लुगैयो नामा बे मानसिया जोंनि बिटिसिनिबो नङा बङाइगावनिसो गुबुन जायगानिफ्राय फैनानै ओरैबायदि दादागिरि देखायफैदों दा जोङो बिथांखौ जेरैखि जाया जोगार हरनांगोन जुदि नोंथांमोनहा बिथांखौ जोगारनोबा जों खौसेथि जानांगोन बहरखौ जानला मोनला होलालाबायबाथाय गैला आरो बिनि थाखाय जोङो नैबे खेबनि थाखाय नैबे बावखुंग्रि समस्तियाव जोङो पार्टिखौ दोनथ'नानै खौसेथि जानानै जोङो नारेंखलनि सावगारियावनो बहरखौ होथारनांगोन सिरियाल नाम्बार 11 राजिब बांगाल होनबासो बयबो मिथियो जों बिथांखौ देरहासार खालामनांगोन होनब्लासो जोङो बे खिथेरखौ होखारनो हागोन बिनि थाखायनो आं जेसेबांखि जोंनि बे बावखुंग्रि समस्तियाव गुबुन गुबुन हारिफोर दं नोंथांमोनहा खौसेथि जादो बिनि थाखायनो आं बयबो हारिखौ खौसेथि जानो थिनबाय जाहाथे नोंथांमोनहा बे पार्टिखौ ज्राब दोनथ'नानै जोङो नैबे नारेंखलनि सावगारियाव बहर होनानै जोङो देरहानायखौ मोननो हायो आरो बे रुपम चन्द्र रयखौ जोङो होखारहरनो हायो बेखौनो आं नोंथांमोनखौ बयखौबो खावलायबाय गोजोन्थों दा नोंथांमोना भिडिअखौ नायखांजोब्बाय नङा होमबा आल्फ्रेड दादा बिथाङा भिडिअनि गेजेरजों मा फोरमायदों नंगौ सानसे समाव बियो माने बर'फोरखौ आरो बड'लेण्डखौ आरो हाग्रामा महिलारि सारखौ माने गोबां बुखिदोंमोन आरोना निउस मिडियानि गेजेराव आरो ससे क्लिपबो देखायनाय जादों आरोना भिडिअनि गेजेराव बिथाङा जोंनि बड'लेण्डखौ आरो हाग्रामा महिलारि सारखौ भिडिअनि गेजेरजों मा बुंनानै रायदोंमोन सानसे समाव बेखौ एसे देखायनाय जादों दा बेखौ मिथिसेयावबो आरो बे भिडिअआ गोबां भाइरेल जासेयावबो जोंनि बर' सुबुंफोरा फट' लायै लायै ससियेल मिडियायाव हगारनायफोरखौ नुनानै एसे भिडिअ बानायनाय जादों आरोना आल्फ्रेड दादा बिथाङा दा बे भिडिअनि सायाव नोंथांमोना मा बुंहरनो सानो कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामनायजों लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर गोजोन्थों।